खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं जोंसार बर'। दिनैनि गाहाय रादाबाव दं। दिनै बर' थुनलाइ आफादनि 69थि जोनोम सान रायजो नाङै फालिदों। गयबारि ब्लक बिपिएफआ बिस्वजित दैमारी आरो इमनुएल मुसाहारिनि मुसुखा सावदों। लखिमपुर गुदि बर' थुनलाइ आफाद आरो लखिमपुर दख'रा एबसुआ बोसोरारि जथुम्मा खुंदों। एपिसिसिनि नेहाथारि बिस्वजित रायनो जाहोन खिन्थानाय नटिस। हादरारि मान होनानै मुंख्लं हरधन चन्द्र रायखौ दिनै जोबथा बिदाय होबाय। दानिया आबुं रादाब। दिनै बर' थुनलाइ सान, बर' हारिनि बिफा आफाद बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सान। मिरु आफाद थुनलाइ आफादनि बिथोन आरो खावलायहरनाय बायदियै बर' थुनलाइ आफादनि 69थि जोनोम सानखौ दिनै आसामनि खना खनला गासैबो जिल्ला आरो आन्चलिक आफादजों लोगोसे बर' बिजोंनि गासैबो फरायसालि आरो फरायसालिमाफोरावबो गाजा गोमजायै बर' थुनलाइ सान फालिदों। बेजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि 69थि जोनोम सानखौ लोब्बा लानानै मिरु बर' थुनलाइ आफादआ गासैबो राव थुनलाइ मोजां मोनग्रा बर' फिसाफोरनो हामलायथि बावहरनायजों लोगोसे राव थुनलाइ आरो हारिनि थाखाय खामानि मावनानै रुंसारि जालांनाय गेदेमाफोरखौ गोसोखांनानै मान बावहरदों। बबेखानि बर' थुनलाइ सानखौ लोब्बा लानानै एबसु बर' राइटार एकाडेमि, बर' लाइमोन लिरगिरि गौथुमखौ लाजेननानै गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमाफोराबो रायजो राजाफोरनिसिम गोजोन हामलायथि बावहरदों। ओरैहाय बर' हारिनि मोननै गाहाय राजखान्थि हान्जा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारी आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'मोनाबो बर' थुनलाइ सानखौ लोब्बा लानानै साफ्रोमबो बर' सुबुंनो गोजोन हामलायथि बावहरदों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि बोखावजायै गवालपारा जिल्ला आरो आथिखाल चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगावआव गयबारि इं 1952 मायथाइनि 10 नभेम्बर खालि बर' थुनलाइ आफादा बै समनि माखासे मेलेमजिबिफोरनि नाजानायजों जोनोम मोनदोंमोन। गिबि आफादनि महरै जयभद्र हागोसर आरो गाहाय नेहाथारि महरै सनाराम थावसिखौ लानानै दाजेननाय बर' थुनलाइ आफादा दिनै 68 बोसोर आबुं जाफैबाय। बिपिएफआ दिनै रायजो सभानि सोद्रोमा आरो बिपिएफनि मावफुं आफादगिरि बिस्वजित दैमारी आरो बिपिएफनि गाहाय नेहाथारि आरो तामुलपुरनि एमएलए इमनुएल मुसाहारिनि मुसुखा सावदों। बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि बेन्दोङाव थानाय गयबारि ब्लक बिपिएफआ रङिया भुटान राजा लामायाव दिनै हानजा सुरो आरो बिपिएफनि सानै गागि दैदेनगिरि बिस्वजित दैमारी आरो इमनुएल मुसाहारिनि मुसुखा सावदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गयबारि ब्लक बिपिएफनि दैदेननायाव सानै दैदेनगिरि मुसुखा सावनायजों लोगोसे बिस्वजित दैमारी मुर्दाबाद, इमनुएल मुसाहारि मुर्दाबाद, बिजेपि गो बेक, हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद, बिपिएफ लं लिभ, हाग्रामा महिलारी जिन्दाबाद स्लगानजों तामुलपुर राजा लामाखौ सोगोमसार होदों। बेजों लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बिस्वजित दैमारी आरो इमनुएल मुसाहारिमोनखौ थगायसुला फोथाय खेबस' होननानै बुंदों आरो बिसोर सानै दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलोखौ दबथायना दोननायनि थाखायनो गयबारि हालामाव बिपिएफआ दोलोनि खामानि मावनो हेंथा जादों होननानैबो दाबि खालामदों आरो बिसोर सानै सोद्रोमाया बिटिसि हालामाव हाबफैनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानैबो हुमखि होदों। गवालपारा जिल्लानि बेन्दोङाव थानाय लखिमपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 40थि बोसोरारि जथुम्मा आरो लखिमपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 20थि बोसोरारि जथुम्माया दिनै 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै राङाथारि गामिनि गुवारै फोथाराव खुंजायो। बे जथुम्मानि गेजेरजों ओनसोल जौगानायनि थाखाय खामानि मावलांनाय साब्रै गेदेमाफोरखौ लखिमपुर गुदि बर' थुनलाइ आफादा मान बावो। लोगोसेनो लखिमपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव बर' बिजों फरायनानै देरहासार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ गांफा गांफा आर'नाइ आरो बिबारजों बरायो। जथुम्माजों लोब्बा लाखिनानै खुंजानाय मेलाव गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि धीराज हाज'वारि आलासि महरै बाहागो लानानै बिबुंथि लाखियो। दिनैनि बे हाबाफारिनि सोमोन्दै नोंथाङा मावो। दिनै लखिमपुर दख'रा बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरारि जथुम्मा आरो बे बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना बे हाबाफारियावनो खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि धीराज हाज'वारि बर' 3थि गोजोन गोरोबथानि दफा बायदियै बिटिआरनि बायजोआव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय राजखान्थियारि गावखुंथाय बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिलखौ आसाम बिधान सभानि केबिनेट जथुम्मायाव गनायथि होनायनि उनावनो राजखान्थियारि हान्जायाव हाबफैनाया दुखुनांथाव होननानै बुंथियो।
लोगोसेयैनो जों एबसु हिसाबै बर' रायजो राजाफोरखौ लानानै जोंनि मोनथायनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै फोरमायो। दुधनैनि बुद्धदेब खाख्लारिनि रिपर्ट। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि APCC नि नेहाथारिनि बिश्वजित रायनिसिम APCC आ जाहोन खिन्थानाय नटिस इस्यु खालामदों। APCC नि आफादगिरि गाहाय नेहाथारि रन्जन बराया बिश्वजित रायनो बे नटिसखौ दैथायहरदों आरो फैगौ सानथामनि गेजेरावनो एबा 18 नभेम्बर 2020 नि गेजेरावनो जाहोन खिन्थानो थाखाय गोख्रों बिथोन हरदों। बबेखानि बिश्वजित रायनो हरनाय नटिसआव मख'नाय बायदिब्ला थांनाय 13 नभेम्बर शुक्रबार खालि क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय सालाकाटियाव मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो BJPनि आफादगिरि रन्जित दास मोनजों लोगोसे BJPनि मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलनि गंसे जौसाङावनो बिश्वजित रायखौ नुनो मोन्दोंमोन। मख'नो गोनांदि BJPनि मेलाव बाहागो लानानै बिश्वजित रायआ कंग्रेस दोलोनि नेमखान्थि आरो आदर्शखौ सिफायदों होननानैबो जाहोन खिन्थानाय नटिसआव लिरदों आरो BJPनि मेलाव बाहागो लाहैनायनि जाहोन खिन्थानो बिथोन गोख्रों होदों। जम्मु काश्मीराव पाकिस्तानी थिउरियाफोरनि गलियाव हादरनि थाखाय गावनि जिउ बाउसोमनाय आसामनि फिसा मुंख्लं हरटन चन्द्र रायखौ दिनै आबुं हादरारि मान होनानै जोबथा बिदाय होबाय। धुबुरी जिल्ला खुंथायनि बानजायनायाव मुंख्लं हरटन चन्द्र रायखौ जोबथा बिदाय होबाय। मुंख्लं हरटन चन्द्र रायनि सह'खौ मैया बेलासियाव गुवाहाटीआव लाबोनाय जायो आरो बेनि उनाव धुबुरी जिल्लानि बिलासिपारा पकेटबारिनिफ्राय हानजा सुरनानै गावनि जोनोम गामि मिडिपारायाव लांनाय जायो। मुंख्लं हरटन चन्द्र रायखौ जोबथा बिदाय होनाय हाबाफारियाव दिनै मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, मन्त्रि फणि भुजन चौधुरी, धुबुरीनि MLA वाजिद आली चौधुरी, धुबुरीनि SP आनन्द मित्र आरो खुंथायनि गोबांसा अफिसारफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोर आरो गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिमोना लोब लोब बाहागो लायो। मख'नो गोनांदि रबिबार खालि बेलासियाव मुंख्लं हरटननि सह'खौ गुवाहाटी नोगोरमानि वास्टिनाव थानाय आर्मी बेस हस्पिटालाव लाबोनाय जायो आरो बे हस्पिटालावनो गिबि मन्त्रि सर्बानन्द सनालआ आबुं रायजोआरि मान होनानै बिदाय हरो। बेजों लोगोसेनो गिबि मन्थ्रिया मुंख्लं हरटननि खहा सुफुंनायनि थाखाय 20 लाख रां अनसुंथाइ फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।